आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि माने मा रायजो राजा नोंथांमोन बेयो जोंनि न' आरो बे जोंनि न'आव जुदि एसामिस रावजोंल' लिरनाय थायोब्ला जोंनि माने 8 सिडिउलाव जायगा मोननाय बर' रावा माने आसामनि माने एस'सियेट लेंगुवेजआ जुदि बेयाव जायगा मोनाब्ला थ' बियो जोबोद दुखुनांथावना जागोन आरो जोंनि गेजेराव माने बिराद गिदिर माने डिसक्रिमिनेसन माने आसाम गभर्नमेन्टआ जोबोद गिदिर माने डिसक्रिमिनेसन माने फाराग बे साननाय माने बे ट्राइबेलफोरखौ माने मुगैयो नासयो गादबनो नाजायो नङा होमबा बेफोर माने रोखा जागोन रायजो राजा नोंथांमोन माने जोङो साननानै लानांगोन जोंनि राव जोंनि कालचार माने जोंनि सिनायथि जोंनि हारिमुखौ माने बिथांमोना जे माने फकासाव लाबोनो गोसो जाया नङा होमबा जौगानायखौ लुबैया माने सिनायथि मोननायखौ लुबैया बेखौ जोङो बेफोरनिफ्राय जोङो बुजिनो हागोन आरो रायजो राजानाव मानोना जुदि बेबायदि जायोब्ला जुदि बोखारनो जुदि हुखुमोरनो जुदि बिथांमोना सानदोंब्ला दा जोङो खोनानानै मोनबाय माने बिथांमोना जोंहा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो फोरमायदों आरो जाय माने जाय आयेन आफादनि जि मासिगिरि स्पिकार दिलीप कुमार दास बिथाङाबो फोरमायदों मानोना सिगाङाव मोनथाम माने रावजों लिरनाय दंमोन दा माने मोनब्रै रावजों भाषाजों लिरनाय थासिगोन होननानै बिथाङा बुंदों माने दा माने एड खालामनो नागिरदों हिन्दी रावखौ बिथाङा एड खालामनो नागिरदों आरो बेयाव एसामिस हिन्दी आरो मा बर' बेनिफ्राय मोनसेया मा एसामिस हिन्दी बर' दा माने गासै मोनब्रै रावजों बेयाव माने आसाम एसेम्बलिनि सिङाव माने जोंनि न' सिङाव माने बे लिरनाया थासिगोन रायजो राजा नोंथांमोन थ' बिदि जायोब्ला जोङो मोनथिगोन जोङो बुजिनानै लानो हायो माने बिराद गिदिर माने डिसक्रिमिनेसन फाराग साननाय मुगैनाय गादबनाय नासयनाय बेखौ जोङो साननानै लानो हायो आरो खोब लाजि फोनांनाय खोब माने अपमान खालामनाय जादों होननानै जों सानना लानो हायो रायजो राजा नोंथांमोन थ' बे समाव जोङो मोनथिबाय थ' मोनब्रै रावजों लिरनाय थासिगोन थ' रायजो राजा नोंथांमोन थ' बे समाव जोङो एसेबाबो जोङो गोजोननाय मोनदों नाथाय बेबायदि जायोब्ला बावैसो सिगां रिसेन्टलि बनसु जिथुनाखि आफाद नोंथांमोना मिथिगौ बिथांमोना माने एकदम बे जि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि बर' रावजों लिरनायखौ हुखुमोरनायनि मोनसे षड़यन्त्र मोनसे गिदिर माने निउसआ ओंखारनाय लोगो लोगो जे मोनसे एकदम माने ओरैबायदि मोनसे क'क्राझार टाउनाव मोनसे बिनि माने स्ट्रं माने गोख्रों मोनसे माने फिनजाथाय होनायखौ जोङो नुनो मोनदों माने जेसेबां माने क'क्राझार टाउनाव एसामिस रावजों लिरनाय साइन बर्डफोरखौ माने एकदम माने हुखुमोरनायखौ नुनो मोनदों आरो बिथांमोना माने मोनसे गोख्रों फिनजाथाय होनायखौ जोङो नुनो मोनदों जुदि बेफोरबायदि जायोब्ला बिथांमोना फोसावदों वी वान माने सेपारेट स्टेट जोंनो बड'लेण्ड नांगौ आरो बड'लेण्ड बिनायनि जाहोना बेफोरनो रायजो राजा नोंथांमोन माने बड'लेण्ड सेपारेट स्टेटहुड बिनायनि माखासे जाहोनफोरा बेफोरनो आसामाव थानानैबो जुदि मोनफ्रोमबो हारिया जुदि समान अधिकार समान राइट मोनाबा मोनथायखौ मोनाब्ला थारैनो साननो गोनां बायद' जायो नङा होमबा साननो गोनां बायद' जायो जे आसामनिफ्राय जोङो गावनाया मोजां जासिगोन नङा होमबा जोंखौ आलादा खालामदो जुदि जोंखौ जुदि जेब्लायबो डिसक्रिमिनेसन खालायोबा जोंखौ मुगैयोबा जोंखौ गादबोबा जोंखौ नासयोब्ला नङा होमब्ला नै बेफोरनो रायजो बिनायनि मोनफा मोनफा मोनसे जाहोन आरो खारन रायजो राजा नोंथांमोन थ' नोंथांमोना मोनथिबाय दा माने बे आसामाव मोनफ्रोमबो हारिया मान मर्यादा थानांगोन डिगनिटिजों थानांगोन मान सन्मानजों थानांगोन अब्लासो थांना थानो हागोन आरो मोनफ्रोमबो गासैबो जेसेबां माने अधिकार राइट दङ फान्डामेन्टेल राइट गासैबो बे राइटखौ मोननांगोन अब्लासो जों बे आसामाव थावरिनो हागोन रायजो राजाफोर
थ' दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानासै रायजो राजा नोंथांमोन। थ' जुदि बेबादि जायोब्ला जोंनि माने बर'फोरनि बर'फोरनि माने जिथुनाखि सिनायथि थामोनथा नङा होमबा आइडेन्टिटि नङा होमबा जों जे माने उदाङै जोङो आसामाव थांनानै थानांगौ नङा होमबा गावनि मोनथायजों जों थांनानै थानांगौ थ' दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानासै दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय जासिबाय गोजोन्थों थेंक इउ।